Dear Bestie, आंनिफ्राय गोजान जानायनि साननायखौबो गोसोआव दालाबो। आंनि खालि नोंल'सो सासे दं, जायजों आं आंनि गासैबो फिलिंसखौनो शेयार खालामो। आंनि मोनसे रिक्वेस्ट, जेब्लायबो बेबायदिनो थाबाय था, माब्लाबाबो दा सोलाय, जेब्लायबो आंनि गोसोनि खाथियावनो था, माब्लाबाबो गोजान दाजालां। नोंखौ खोमायोब्ला आं नों बायदि लोगो मोनफिननो हानाय नङा। नों खालि मोनसेल' इउनिक पिस, नों बायदि आं आरो बहा नागिरना मोनफिननो। नोंनिफ्राय जिउथ' बियो आं, नाथाय जेब्लासिम जिउ दङ, जिउ थाजासिम बेबायदिनो थाबाय था आंजों। थेंक इउ आंनि जिउआव फैनायनि थाखाय।